आरो दानि मानगोनां जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौथ' एसे सन्देहजनक मानसि। बे समाव दं जोंजों लोगोसे UBPO नि गाहाय आफादगिरि मानगोनां मन'रन्जन बसुमतारी बिथां। दा बिथांजों जों बर' हारिनि सायाव मोननैसो सोंनाय फिननाय लानो सानदों। दा सार, बर' हारिनि राजखान्थिनि फोथाराव गोबां गावजों गाव दाङाबाजि जालायबाय थादों, बिनि सायाव सारा मा बुंनो सानो? गिबि गिबियावनो नोंथांमोननि जिथु इउनाइटेड निउस बेनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावबाय आरो लोगोसे साफ्रोम नायगिरिनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जिथु दानि बर'फोर बर' हारिनि गेजेराव जेब्ला राजखान्थिनि गेजेराव जिथु दाङाबाजि जालायबाय थादों, फंसे बाथ्राजों थोंजोङै बुंनो थांबा खोब गोब्राब। आरो दानि जिथु परिबेस नुदों जोङो, गेदेर उन्दै मानिलायनायखौ एसे खम नुदोंथ'। बेजों लोगोसे दानि बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौ लाबोनायनि सोलायै गावजों गाव सोंखारिलायनाया एसे बारा जादों। बारा जादों। आरो सोंखारिनायाबो ओरैबायदि जादों, बे बाथ्राखौ बुंनांगोन, दिनै गोबां गोरों गोरा मानसिफ्रा बाथ्राफोरखौ बुंनो एसे गिनाय जाबाय। थारमाने दा सोंखारिनाया ओरैबायदि सोंखारियो, ओरैबायदि गिज्रा भाषाजों सोंखारियो, नायजालायै सोंखारियो। थारमाने बेखायनो आं मोनसे खावलायदों, एसे जेन्टेल रावजों, मोनसे मार्जित भाषाजों दाय नुदोंबा सोंखारिलायनाया मोजां बा फोरमायना हरनाया मोजां, आं बेखौसो बुङो। थारमाने दाथ' जोंनि बर'फोरनि गेजेराव नुदों जोङो, जोंनि बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि खोथाखौ आं बारा बुंनो थांला। दा बिटिसिआव जि नुहुरदों, बर' होननाय माने पलिटिक्स, आरो बे पलिटिक्सा जाबाय डिभाइडेड, ज' जानो हायाखै। राजनैतिक भाबै ज' जानो हायाबाबो माखासे सामाजिक जेब्ला जोंनि गेजेराव आफादफोर दङ, माहारियारि आफादफोर दङ, बे आफादफोरनि गेजेरावबो एसे दाङाबाजिखौ एसे नुबाय थादों। थारमाने बेखौ नुयोबा एसे जों माबायो, एसे सोमोनांथाव बा एसे गाज्रि नुहुरो। बेनिखायनो जों खौसेथि बर' सुबुं आफादा जागायजेननायनिफ्रायनो जोङो जेब्ला माहारियारि आफादफोर दङ, बेसोरजों थाफानानै बा बेसोरखौ लाफानानै जों खामानि मावबोबाय थानाय मोनसे नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसन जोङो। आरो जों खौसेथिनि थाखाय जों खामानि मावबोबाय थानो ओंखारदों आरो जों साक्सेसबो जादों होननानै जों बुंगोन। बे उथ्रिसारनोबो हादों जोङो आरो जोङो बेनि थाखायनो खौसेथिनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन। दिनै बे लेभेलाव जोङो जोंनि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दङ, जोंनो थांनानै बिथांमोनजों सावरायहैदों माखासे आयदायाव। आरो जों खावलायगोन जे जोंनि गेजेराव पलिटिकेलि डिभाइडेड जाब्लाबो जोंनि जेब्ला जोंनि माहारियारि आफादफोर दङ, माहारियारि आफादफ्रा जुदि ज' जालायनानै मोजां जुदि सिन्था सरसा खालामलायाबा माहारि जौगाथायनि खामानि बे थाद'लांगोन। थारमाने आरो जों थाद'नायखौबो नुदों। दिनै सरसा खालामबा डेभेलपमेन्टआ थाद'लांदों। थारमाने इसु आरो डेभेलपमेन्ट बे बुस्थुआ थोंजोङै खेबसेनो खारा, बेखौ जोंबो मिथिगौ। खिन्थु डेभेलपमेन्टखौल' नायबाय थायोब्ला, इसुआ जुदि थालांबाय थायोबा, बे थारमाने जाथिया सोलांगोन। थारमाने दा दिनै जों सोलोंथाइ आयदायाव नुदों, गुबुन ओनसोलाव मा जादों मा जायाखै आं मिथिया, बुंनो थाङा। बिटिआर ओनसोलखौ आं बुंनो थाङा, आं सोंखारिनोबो थाङा। खिन्थु जोंनि गेजेराव सोलोंथाइखौ नायोबा, सोलोंथाइनि बेलाखौ नायोबा, जोंनि सोलोंथाइनि जिथु बेबस्था, बर' मिडियामनि अबस्था बिटिसिनि बायजोआव सोब गाज्रि। दिनै गोबां स्कुलफ्रा गोमालांनाय माबायाव फैदों। जिथु स्कुलनि मार्जार सिस्टेम, बे मार्जार जानाय लोगो लोगो, असमिया मिडियाम मार्जार जाहैनाय लोगो लोगो, बर' गामिखौ गारनानै जुदि असमिया गामियाव जुदि बे कमप्लिटलि बे बर' मिडियामखौ बुथारनाय मोनसे गभर्नमेन्टआ पलिसि लादों। पलिसि। पलिसि लादों। बिनि सायाव दिनै सोंखारियाखै रावबो आफादफ्रा। खिन्थु जों खौसेथि बर' सुबुं आफादा सरखारनि हेंथायै जों बेफोर बाथ्राखौ बुंबाय थादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि बायजोआव जेसेबांनाखि फ्राय स्कुल दङ, बे फरायसालिफ्राव बर' राव रोङै फोरोंगिरिफोरखौ गोबां जायगायाव थिसननाय जादों। जोंनि कार्बि आंलंनि दाख्लै मोनसे गामियाव, गामिनि नामखौ बावबाय आं, सरि, बे गामियाव थोंजोङैनो साबा फोरोंगिरि राव रोङि, सानै बिहारि, साथाम कार्बि, बेयाव थिसनदों गुबुन जाथि। दा जोंनि ओनसोलफ्रावबो बिदिनो होदों। थारमाने राव रोङि, रावखौनो जुदि रोङाबा बेखौ बोरै फोरोंगोन? आरो बिनि बादैबो गोबां जाहोन दं, थारमाने बेफोरखौ दा बुंनानै फोजोबनो हाया। आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेफोरबायदि समस्याफोरखौ जाहाथे सुस्रांनो, जाहाथे जोंनि गेजेराव जिबिलाक माहारियारि आफादफोर दङ, बर' थुनलाइ आफाद थाबाय गार्जेन आफाद हिसाबै, दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय, मोनसे डिगनिटेरियान अर्गेनाइजेसन, नङा होमबा? आरो बेजों लोगोसे आइजो अनसाय आफाद थाबाय आरो एक्स बिएलटि थाबाय, सारेन्डार एनडिएफबि बा एनडिएफबि, एक्स एनडिएफबिफोर थाबाय, जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दङ। आफाद। जोंनि गेजेराव ज' जालायनानै जाहाथे बेफोरखौ सरकारा मा मा खामानिखौ जोंनि सायाव गोरोन्थि मावबाय थादों, बेफोरखौ बेफोरनि हेंथायै एसेब्लाबो बाथ्रा बुंनांगौ होननानै आरो खौसेथिखौ जों बयबो हामलायनांगौ होननानै आं खावलायो। खौ आसाम गभर्नमेन्टआ नारसिनबाय थानाय बायदि मोनदों, जेरै बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ दासिम मावना होआखै आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बर'फोरनि माखासे ओनसोलखौ एभिक्सन खालामबाय थादों। बिनि सायाव सारा मा बुंगोन? दा एकर्डखौथ' आं थोंजोङै बुंनो थाङा। एकर्डआ मालाबा सरकारा ओरैबायदि गेम गेलेयो, एकर्डआ एकर्ड हिसाबै थालाङो। दिनै आसाम एकर्ड, आसाम सुक्ति जायखौ होनना बुङो, नङा होमबा? बे आसाम सुक्तिया खै बोसोर जालांखो? आसाम सरकारा बिनि मोनसे डिपार्टमेन्टेल मिनिस्टार बानायनानै फोजोबना दोनबाय, खिन्थु सुक्तिया दासिमबो इमप्लिमेन्ट जादिया। बे आसाम एकर्डआ दिनै बेसेबांबा बोसोर जाबाय। आंथ' सानो बिटिआरखौ बिदि गोबाव खालामगोन नामा? बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो बिटिआरआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ जों गाज्रि बुंनो थाङाखै दिनै। बे दफाखौ खिन्थु 6-6 दाननि गेजेराव दाफुंना होगोन होननानै बुंदोंमोन। बुंदोंमोन, खिन्थु दिनै 2 बोसोर बारलांबाय, दाफुङाखै। बेयाव दाफुङियावबो जोंनि थाखानाय माहारियारि आफादफ्रा फंसेबो ज' जानानै मानो बाथ्रा बुङा? बाथ्रा बुङाखै। बेसो एसे सोमोनांथाव। आरो दा ट्राइबेलफोरनि गेजेराव इभिक्सननि खोथा बुंदों। जोङो जोंखौ बुङो भुमिपुत्र, हानि फिसा, सन अफ सइल। हायानो खिन्थु जोंनाबो माबा मोनसे गोरोन्थि थालांदों नामा, आं बेखौ बुंनो थाङा। भुमिपुत्र हिसाबै, हानि फिसा हिसाबै हानि मोनथायखौ सरकारा जोंनो होनांगौ आरो हानि मोनथाय होगोन होननानैसो बे मोननै कार्ज'काल माबाया जोंनि ट्राइबेलफोरखौ लानानै मोननै टार्म्स बे बिजेपि दोलोआ पावाराव फैदों। औ औ पावाराव फैदों। ट्राइबेलफ्रा गासिबो दाबो बिजेपिजोंनो दङ। थासेयावबो सम सम जोंखौ इभिक्सन खालामनाया खोब सोमोनांथाव। मोनसे आयेन बानायदों भारत सरकारा, 2006 फरेस्ट राइट एक्ट, 2006 मायथाइनि जिथु फरेस्ट हानि मोनथायनि आयेन। बे आयेन मथे खुनु ट्राइबेल मानसिखौ जेरावखि थायाथों मानो, रेभिनिउ एरियायावनो था, बबेबा रिजार्भआवनो था, बबेबा बिलो सेरावनो था, बेयाव एभिक्सन खालामनो हानायनि मोनथाय मोनथाय गैया। खिन्थु जों दिनै नुदों, मेक्सिमाम ट्राइबेल मानसि, गोबां ट्राइबेल मानसिफ्रा धुब्रिनिफ्राय लानानै, आं बिटिआरनि खोथाखौ बुङा, बिटिसिनि खोथाखौ, धुब्रिनिफ्राय लानानै सदियासिम गं 22 जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादफोर दङ। मोनफ्रोम नुदां जोंनि मेक्सिमाम ट्राइबेल मानसिफ्रा, बर' मानसिफ्रा मर देन 50%, 60 जौखोन्दोनि बारा बर' सुबुंफ्रा दाबो रिजार्भ एरियायाव थायो। दा गहपुर होन, सनितपुर होन, सदिया होन, आनखि गवालपारायाव दंबावो, कामरुपाव दङ, जोंनि धेमाजियाव दङ, लखिमपुराव दङ। दा जेसेबां ओनसोल दं, मेक्सिमाम फ्राय ओनसोलाव, ओरै नगावनि काखि होन, बेफोर ओनसोलाव थारमाने बर'फ्रा दाबो रिजार्भ ओनसोलाव दं। खिन्थु 2006 मायथाइयावनो जानाय मोनसे आयेनखौ गुबुन गुबुन स्टेटआव इमप्लिमेन्ट खालामजोबब्लाबो दा आसामाव मा खार'नाव बे आयेनखौ दाफुंजोबाखै, बेखौ सरखारनि सायाव सोमोनांनो गोनां। आरो दानि मानगोनां जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौथ' एसे सन्देहजनक मानसि बुंनो थाङोबा। बिथांनि खोथा आरो खामानिजों गोरोबा। बिथाङा मालाबा मालाबा बुङो, ट्राइबेल मानसिखौ जिहेथु भुमिपुत्र, बिसोरखौ इभिक्सन खालामनायनि खोथायानो फैया। बिथाङा बुङो। नाथाय खालामगासिनो दं। नाथाय खालामगासिनो दं। होमबा बिथांनि खोथाजों आरो खामानिजों गोरोबा नामा? आरो बेल' नङा, बराक भेलियाव थानाय, जिहेथु बराक भेलियाव थाबाय जोंनि जोंजों गोरोबनाय कक बरक ब्रु जनगस्थिया जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोंजों हाबफाबाय। 50,000नि बारा दं बराक भेलियाव बे जिल्ला मोनथामाव बिथांमोनहा। आरो बिथांमोननि इएम सासे दं। बिथांमोननि ओनसोलावबो जालुबाय थायो इभिक्सना, बिथांमोनखौबो इभिक्सन खालामलाबाय थायो। बिथांमोननि जिथु इएम राजेश सरखि, बिथाङा आंनो मालाबा मालाबा खबर हरो। खबर हरनाय लोगो लोगो बे जिल्लानि डिसिफोरजों जों कन्टेक्ट खालामो, पेपार मिडियायाव होननानै जों खननै खनथामसो होबथानो हाबाय जेनेबा। खिन्थु बिदि खालामबाय थायोबा जोंनि अस्तित्व बहा थागोन? जिहेथु जोङो थायो, जोंना मोनसे फिक्स दाना होखानाय दं, tribal belt and block area. बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियाफोरखौ लानानैसो बिटिसि दानाय जादों। आरो दानि जेसेबांनाखि काउन्सिलफोर होदों ट्राइबेलफोरनो सिगाङाव, बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ बेस खालामनानैसो होदों। गतिके बे बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय। ट्राइबेल मानसिफोरखौ उल्था होखारनो नागिरनाय पलिसिखौ थारमाने एसे दुखुनांथाव आरो खुद्रिथाव। आं ओंखायनो बुंबाय दे, आसाम सरकारा, जोंथ' बिजेपिनि पक्षआव भट होनानै आसाम बे बिजेपि दोलोखौ पावाराव खननै लाबोबाय। नोंथांमोना मिथिनाया मोजां, बिटिसिनि बायजोआव गं 47 समस्थियाव बर' भटार्स दं। जों साननानै नायजोब्बाय, गासै 10 लाख बर'फोर दङ, 10 लाखनि एसे बारा दं बर'फोर। ब्रु आरो कक बर'खौ लायोबा एसे बारा जाबावो 10 लाखनि। बिनि मादाव 5,36,000, फ्राय 6 लाख भटार्स दं। ब्रुफोरखौ लायोबा 6 लाखसो बर' भटार्स दं आरो 29था समस्थियाव जोङो जाहैबाय डिसाइडिं फेक्टर, असमियाव जायखौ निर्नायक भूमिका होनना बुङो। दा बर'फ्रा जि राजनितिक दोलोजों सापर्ट खालामगोन, बे राजनितिक दोलोआसो देरहालांबाय थायो। बेखौ नोजोर बोनानै जों बिटिसिनि बायजोनि जेसेबांनाखि माहारियारि आफादफोर दं, जों जयै सावरायलायनानै बिजेपि दोलोखौ खननै भट होनानै देरहाहोबाय। दा देरहाहोनायनि उनावबो जोंनि खोथाखौनो बुजिनो नागिराबा बा खोनासंनो नागिराबा एसे दुखु नांथाव आरो खुद्रिथाव। बेनिखायनो आं खावलायो, जेसेबांनाखि जोंनि माहारियारि आफादफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जागायनानै जेसेबांनाखि संग्रामि, नङा होमबा, रिभलउसनारि जेब्लाक जोंना आफादफोर दङ, जाथिनि थैनाय थांनायखौ लानानै जेब्ला गोलाव सम खामानि मावबाय थादों आफादफ्रा, बे आफादफ्रा ज' जाफिननानै गभमेन्टखौ एसे सोंखारिनांगौ होननानै आं। थांनाय जिथु बिसायख'थि, दानि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव सोलोंथाइ बिफाननि मन्त्रिमोन। जोंनो माखासे इलेकसन कमिटमेन्ट होदोंमोन। इलेकसन कमिटमेन्ट होनाया जे स्टेट लेभेलनि जोंनो साथाम चेयारमेन होगोन होनदोंमोन। नाथाय दिनैसिम गैया। होनाय जायाखै। होनाय जायाखै। आरो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअ आ मोनसे डिमान्ड जोंना दङ, जों डिमान्डबो खालामदोंमोन। जिहेथु बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे सिक्स सिडुल एरेन्जमेन्ट आरो बिथांमोना स्टेट लेभेलाव सासे गोख्रों, माखासे माने गोख्रों केबिनेट मिनिस्टार आवगोलाव दंमोन, दाबो सासे गोख्रों सासे केबिनेट मिनिस्टार दं, गोबां एमएलएफोर दं। नाथाय जोंनि बिटिसिनि बायजोआव 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं थाब्लाबो जोंनाव सासेबो एमएलए गैया। गैया, एमपि। एमपिबो गैया। बेनिखायनो जों खावलायदोंमोन, एबारनि रायज्य सभानि जिथु एमपि जे बिटिसिनि बायजोआव होनांगौ होनना जों बिदोंमोन। खिन्थु बेखौ होनाय जादिया। थेवब्लाबो बे डिमान्डआ जोंना थाबाय थागोन इउबिपिअना, खौसेथि बर' सुबुं आफादना, जे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लाफानानै जे बिटिसिनि बायजोआव जोंनो रायज्य सभानि एमपिखौ होनांगौ आरो थांनाय बार इलेकसनाव जिथु कमिटमेन्ट होदोंमोन साथाम स्टेट लेभेलनि चेयारमेन होनाय, बे चेयारमेनखौ जोंनो होनांगौ होननानै जों सरखारनिसिम नारसिननाया जोंनि आफादनिफ्राय थाबाय थागोन। गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनि मेसेजखौ जोंनो होनायनि थाखाय। दा उनफ्राव जों गोनां जायोब्ला सारजों लोगो हमफिनगोन। दा बेनि थाखायनो गोजोननाय थाबाय सारनिसिम। नोंथांमोननिसिमबो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय।